फाइनालि जों दिनै जाबाय जों फेसबुकनि फार्स्ट पेमेन्ट मोननायजों लिग पिसलाय ओरैजाय नैबे मैसो बेदरलाय ओमफ्राय नैबाव नै आलु बाथोन ओमफ्राय नै मा दङ फेसबुक पेमेन्ट मोनदों फार्स्ट टाइम लोगोफोर मा जाखाबाय नै दिनै बाजै हटेलावहाय बाजै हटेलाव जाबाय जों लोगोफोर नै बया जानांगौ जाखाबाय बाला गोथाव जानाया बेयावबो नै दं जाख'नो हालायलायला मा जानो नै ओरैबो बिलाइ बाथोन आलु बाथोन ओरै माबा ओरै काबाब आरो ओरैजाय लिग पिस बया जाबाय जाख'नो हाला मा जानो गोथाव मोनदोंना फेसबुकनि थाखा दालाय माथो बेजोंनो जाखानांगौ खस्थ'नि फिथाइया बिनो दिनैसिम गोदै हामबायसै फिसाफोर नैबे लिग पिस नैबे माबा जाबाय नैबे बोरमा बेदरनि गुन्द्रा ओमफ्राय नैबे काबाबनि माबा एवनाय ओमफ्राय नैबे बिलाहि ओमफ्रायो बेदरजों आलु बाथोन लगायनाय ओमफ्राय नै जानोसै मानो हिट जाखादों जानो गोथावथार नै आरो नै मा जानोसै दे लुबैनाङा रावबो